खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। मानसि बुथारग्रा सन्जीब दैमारिखौ हमनो हाबाय। बिलिफां मुसाहारिखौ खास्रि बिस्रि बुथारदोंमोन सन्जीब दैमारिया। बे बुथारनाय जाथाया उदालगुरि जिल्लायाव जादोंमोन। बुथारनाय जाथायनि दायनिगिरि सन्जीब दैमारिखौ उदालगुरि जिल्लानि माजबाटनि 1 नं लनापारा ओनसोलनिफ्राय हमनो मोनबाय। बिलिफां मुसाहारिखौ इनायै गोबौ हाथियारजों दानख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारदोंमोन दुथाङा। बिलिफां मुसाहारिनि गोथै देहाखौ उनाव माजबाट गौसनपुर गामियाव बिखा, खर', बिखुं बायदिफोराव दानख्लाबनाय हालोदाव बोखांनो मोन्दोंमोन। बेनि उननिफ्रायनो बे बुथारनाय जाथायनि दायनिगिरिखौ हमनो थाखाय रायजो राजाफ्रा नागिरबाय थादोंमोन। जोबथारनायाव बिलिफां मुसाहारिखौ बुथारग्रा सन्जीब दैमारिखौ रायजो राजाफ्रा हमनो मोनबाय आरो दा माजबाट पुलिसनि आखायाव गथायनानै हरबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिबिफोरनि बिटिआर गोरोबथा खालामनाया 2 बोसोर बारलांबाय। नाथाय बिटिआर गोरोबथानि उनावबो न' फारसे गिदिंबोफिनाखै एक्स एनडिबिनि माखासे सोद्रोमाफोरा, जायनि थाखाय गोलाव बोसोर न'खरजों जेबो सोमोन्दो गैयिनि थाखाय जिउ गोमानायनि सन्देहजों न'खरनिया समाजनि नेमखान्थिजों जोबथा बिदाय होदों। बे दुखुनांथाव जाथाया क'क्राझार जिल्लानि माइनावपुर गामिनि जोंख्लि बर'नि न'खराव जादों। जोंख्लि बर' आरो रुंसारि एनाम बर'नि फिसाज्ला हानजा बर' उफ्रा मुं बि नायजाब बिथाङा बर' हारिनि थामोनथा राव हारिमु आरो हाखौ रैखाथि होनो थाखाय आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय न'खरखौ एंगारनानै थांनाय 2008 मायथाइयावनो एनडिबिआव हाबफैदोंमोन आरो बिथाङा एनडिबि एस हानजानि सासे गोख्रों मावथिमोन। न'खरनिया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2017 मायथाइसिम बि नायजाब बिथाङा न'खरजों सोमोन्दो दंमोन, नाथाय बेनि उनाव दिनैसिमबो बिथांनि जेबो खौरां गैया, जायनि थाखाय बि नायजाबखौ थैबाय होननानै सन्देह खालामदों न'खरनिया। बेराफारसेथिं बिथांनि गोथै देहा मोननो हायाखै, अब्लाबो समाजनि नेमखान्थि बायदियै बि नायजाबनि मुसुखा बानायनानै जोबथा बिदाय होबाय न'खरनिया आरो फैगौ शुक्रबार सानखालि बि नायजाब बिथांनि मुङाव सारादु खुंगोन। न'खर एंगारनानै हारिनि थाखाय दावहा नांनो ओंखारलांनायनि उनाव सिरियै गोमालांनाय जाथाया बेयो गिबि खेब नङा। थैनायनि जेबो रोखा फोरमान गैयालासे आरो गोथै सह गैयालासे गावनि फिसाखौ जोबथा बिदाय होनांनाया सासे बिमानि थाखाय बेसेबां दुखुनांथाव आरो बिखा खामथाव। बिटिआरनि 10 साबसिन ना फिसिग्राफोरनो 20,000 राङै राननानै होदों। मैया मुलुगनां ना फिसिग्रा सानमोन। बे सानजों लोब्बा लाखिनानैनो बिटिआरनि गासै 9 जिल्लाया जथाय बाक्सानि मुसलपुराव थानाय कालचारेल कमप्लेक्सआव हादरारि ना फिसिग्रा सान फालिदों, जेराव बाहागो लादों बिटिसिनि जिब जुनार आरो ना फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङाबो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै एम राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों दि बे बोसोराव बिटिआरनि 70 साबसिन ना फिसिग्राफोरनो 20,000 राङै होनो थाखाय मोनसे गोदान बिथांखि बेखेवदों आरो बेनि गेजेरजोंनो मैयानि सानाव एबा मुलुगनां ना फिसिग्रा सानाव 10 साबसिन ना फिसिग्राफोरनो 20,000 राङै होनाय जादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो दैबानायाव सोरनिया बेसेबां खहा जादों बेनि सायाव रिपर्ट बानायनानै सार्केल अफिसारनि गेजेरजों डिसिनो जमा होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। लोगोसे डिसिआबो दैबानाजों खहा जानायफोरखौ सुफुंनो थाखाय खोथा होदों। दैबानानि थाखाय आसाम सोरखारनिफ्राय 10 रां फैयो, बेनि गेजेरजोंनो खहा जानायफोरनिखौ सुफुंनानै होनो थाखाय डिसिआबो खोथा होदों होननानै फोरमायथिदों इएम राकेश ब्रह्मआ। बर'लालुंगावआव सबिता पाथर आरो रनजित बरदलैखौ बुथारनाय जाथायनि दायनिगिरिफोरखौ पुलिसफोरा हमबाय। मख'नो गोनांदि नगावनि बर'लालुंगावआव मोनसेनि उनाव मोनसे बुथारनाय जाथाय जादोंमोन। गिबियाव थांनाय 2 जुलाइआव जुलि जागोदान 2 दानल' जानाय हिन्जाव गोदान सबिता पाथरखौ दायनिनि सन्देहआव रनजित बरदलैनि दैदेननायाव माखासे सुबुंफोर, जेराव आइजोफोरबो दंमोन, जयैनो लोगो नांनानै सिरियै बुथारखुमादोंमोन आरो बुथारनाय जाथायखौ गावखौ फोथैनानै लानाय महर होनो थाखाय दैयाव गारनानै दोनदोंमोन। रायजो राजाफ्राबो बे बुथारनाय जाथाया गावखौ बुथारनानै लानाय जाथाय होननानै फोथायनानै लाबायमोन। नाथाय बे बुथारनाय जाथायावनो सोमोन्दो थानाय भारती बरदलै मुंनि सासे आइजोआ गावसोर बुथारनायखौ फोरमायथिनानै लाफ्लांदोंमोन। बेनि उनावनो रायजो राजाफ्रा थार जाथायखौ मिथिनो थाखाय गामियावनो मिटिं जिरायदोंमोन, जेराव भारती बरदलै आरो बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरि रनजित बरदलैया सबिता पाथरखौ बुथारनाय जाथायनि सोमोन्दै रायजो राजानि सिगाङाव फोरमायथिनानै लादोंमोन। लोगोसे रनजित बरदलैयानो बे बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरि बेखौबो सिमान लादोंमोन। बेनि उनावनो रागा जोंनाय रायजो राजाफ्रा रनजित बरदलैखौ बुदोंमोन, नाथाय उल्थायै रनजित बरदलैया रायजो राजाफोरखौ बुफिनदोंमोन। बेयावनो माखासे सुबुंफोरा रागा जोंसिनानै रनजित बरदलैनि देहायाव डिजेल लुनानै गोथाङैनो सावनानै होदोंमोन आरो गोथै देहाखौ फबनानै दोनदोंमोन। बेफोर गासै जाथाया उनावसो पुलिसनि खोमायाव सौहैदों आरो पुलिसआ फैनानै नायबिजिरनाय हाबाखौ मावफैदों।
आरो बे गासै जाथायनि सायाव सा 13नि हेंथायै एफआइआरबो दं। बेनि मादाव सा 5खौ एरेस्ट खालामनो हाबाय आरो सा 8 खारनानै दं। हमजानाय सा 5नि मादाव सा 3आनो आइजोफोर होननानै पुलिसा फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि रनजित बरद'लैनि गोथै देहाखौ 90% खामनाय हालतनिफ्राय बोखांफिननो मोन्दों। बेनिखायनो जिउ जोबथ'यै समावनो फबनानै दोननायनि सन्देह खालामदों पुलिसा। आसाम गौरब कल्पना बर'खौ आसाम सोरखारा रायजोआरि मान होनानै जोबथा बिदाय होबाय। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता हालामनि बालिसिहा गामिनि थागिबि आसाम गौरब बान्था मोनगिरि कल्पना बर'आ रुंसारि जाबाय। बिथाङा गोलाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों भुगिनांनानै दंमोन। दा बिथाङा जोबथा हां लाबाय। बिथांनि रुंसारि जानायखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों। आसाम गौरब कल्पना बर'आ अंगनबादिनि मावथिमोन। बिमा माहारि आरो गथ' गथायखौ जेरैबायदि नायनांगौ बिनि थाखाय अफिसनिफ्राय जि बिथोन फैयोमोन बेनिख्रुइ साबसिनै खामानि मावोमोन बिथांजोआ। बिथांजोआ जिरायनाय गैयालासे न'खर न'खर हाबनानै गथ' आरो बिमा माहारिखौ बुजायहैयोमोन। न'खर न'खर हाबनानै गाननाय जोमनाय जानाय लोंनाय फरायसालियाव थांनो थाखाय फरायनो थाखाय बुजायहैयोमोन बिथांजोआ। बेनि अनगायैबो कभिड-19नि समावबो गोबां बिफाव लादोंमोन बिथांजोआ, जायनि थाखाय बिथांनि समाज सिबिनायनि थाखाय थांनाय 2022 मायथाइनि 24 फेब्रुआरियाव आसाम गौरब बान्थाखौ बिथांजोनो होनाय जादोंमोन। थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो खौरां बिजोङाव धोरोमखौ लानानै दान्थे-बिदान्थे खालामनायखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेथारि गणेश दैमारिया खेंफोरथि होफैदों। बर' ख्रिस्टियानफोरनि एसटिखौ बोखांनानै लाफिननांगौ होननानै सत्यरन्जन बरायासो गावनि फारसेनिफ्राय बुंदों। बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बुंनो होनाय जायाखै आरो दुलाराय बाथौ गौथुमा बेबायदि बुंनायबो नङा होननानै बुंथिदों गणेश दैमारिया। फोरमायथिबावदों दि सालबारि साब डिभिजननि सिङाव बारेंगाबारिनि ख्रिस्टान धोरोमनिफ्राय बाथौ धोरोमसिम फैफिननाय लुकास बसुमतारीखौनो बरायनाय हाबाफारि लादोंमोन, जेराव दुलाराय बाथौ गौथुम आरो कुटुम्बा सुरक्षा कमिटि जयैनो खौरां बिबुंसार होदोंमोन। नाथाय सत्यरन्जन बराया बुंनाय रावखौ लानानैनो बर' रायजो राजानि गेजेराव गोबां दान्थे-बिदान्थे जादोंमोन। नाथाय सत्यरन्जन बराया बे रावखौ गावनि फारसेनिफ्रायसो बुंदोंमोन। बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बुंनो होनाय जायाखैमोन। बेनिखायनो बर' बाथौ आरो बर' ख्रिस्टियान धोरोमखौ लानानै गोरोन्थि सानलायनो गोनांथि गैला आरो दान्थे-बिदान्थे खालामनोबो गोनांथि गैला होननानै बुंथियो गणेश दैमारिया। लोगोसे गणेश दैमारि बिथाङा बुंथिबावदों दि बर' माहारिनि थाखाय बाथौ धोरोमखौ फोथांनानै लाखिनाया जोबोद गोनांथार। बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो बर'नि राव, थुनलाइ, आसार-खान्थि थांनानै दं आरो खाम, जथा आरो सिफुङा बाथौ धोरोम आरो खेराइनि थाखायसो थांनानै दं होननानै बुंथियो। लोगोसे जायफोर बर'फोरा मिसनारि धोरोम लादों बिथांमोनहा मिसनारिनि थाखाय गोग्गोमै खामानि मावगासिनो दं। बिथांमोना जुदि बाथौ धोरोमनि थाखाय खामानि मावनायमोनब्ला विश्व दरबाराव साबसिनै बर' हारिनि धोरोम बाथौ धोरोमा गेवलांसारगौमोन होननानैबो बुंथियो गणेश दैमारिया। आसाम पुलिस आरो आलफानि गेजेराव 30 मिनिटसिम गावलायलायनाय जाथाय। बे गावलायलायनाया तिनसुकिया जिल्लानि पेंगिरिनि हाग्रा ओनसोलाव जादों। पेंगिरिया तिनसुकियानिफ्राय 50 किल'मिटार जानथायाव, जाय अरुणाचलजों सिमासे। आलफाफोरा बेनि गेजेरजोंनो म्यानमारनिफ्राय अरुणाचल प्रदेशनि हाग्राजों तिनसुकियायाव हाबफैदोंमोन। बेनि सायाव खौरां मोननानैनो डिआइजि जितमल दले बिथांनि दैदेननायाव आसाम पुलिस आरो आलफानि दैदेनगिरि रुपम असमनि दैदेननायाव आलफा आरो आसाम पुलिसनि गेजेराव 30 मिनिटसिम गावलायलायनाय जादोंमोन। नाथाय बे गावलायलायनाय जाथायाव रावनिबो जिउ खहा जानायनि दासिमबो जेबो रिपर्ट मोननाय जायाखै। अपारेशन खालामनाया जागासिनो दं होननानै आसाम पुलिसा मिथिहोदों। मख'नो गोनांदि आलफानि दैदेनगिरि रुपम असमनि दैदेननायावनो थांनाय 1 जुलाइआव सा 6 आलफाफोरा तिनसुकियानि काक'पथारनि गंसे न'आव थाखुमाफैदोंमोन, जेराव आसाम पुलिसनि गावनायजों गियान असमआ थैनो गोनां जादोंमोन। थाम्फैनि बेराम जापानिज एनसेफेलाइटिसजों आसामाव सुबुंफोरनि जिउ खहा जानाया बांगासिनो दङ। थांनाय 1 जुलाइनिफ्राय दासिम सा 8नि जिउ खहा जाबाय आरो सा 82आ जापानिज एनसेफेलाइटिसजों नाख्रेबजानानै दङ। नेशनेल हेल्थ मिशननि रिपर्टनि बायदिब्ला जापानिज एनसेफेलाइटिसआ बे दैज्लां बोथोरावनो बांसिनै जायो आरो बेबायदियैनो जापानिज एनसेफेलाइटिसनि गोसारनायनि थाखाय थांनाय बोसोरसेयाव आसामाव सा 40नि जिउ खहा जादोंमोन। बे बोसोरावबो थाम्फैनि बेराम जापानिज एनसेफेलाइटिसनि गोसारनाया बांगासिनो दङ। बेनिखायनो बेनि सायाव नोजोर लाखिनो थाखाय आसामनि सावस्रि बिफानाबो डिस्ट्रिक्ट रेपिड रेसपन्स टीमफोरखौ बिथोन होबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।